फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा एबार बिपिएफजों थागोन। थांनाय साराय बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखिसै। 2025आव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रानो लाबोफिननानै हाग्रामा महिलारिनो खुंथायनि गोहोखौ होनो होननानै रायजोफ्रा बयबो साखाफारा जादों। अनला खारियाव आगान थायै बाथ्रा जेखौ जों बुङो, थारमाने जेबो बेसेन गैयै बाथ्रा बुंग्रा सासे बिथाङाबो माने रेजें माने पातला सासे लिडार हिसाबै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो बुङो। दिनै फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल हानजाया सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया, हाग्रामा महिलारियानो जे सरकारखौ बानायहैगोन बे जिनिसा स्पष्ट। बिथांमोनहा खुब बेसे सानै साथाम हयथ' देरहानो हागौ। दा लोगोफोर दिनैनि दिनाव अजन गैयै दैदेनगिरि आरो लिडारखौ सोरखौ बुंनाय जाखो नङा होमबा? दा बेनो जाहैबाय बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, माने मा होनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा सासे इएम आरो दा बिथांखौ दिनै खुला खुलि भाबै एमएलए रबिराम नार्जारी सारा बुंदों आरो माने 100% माने सैथो आरो खुनु जोंनि बर'नि रायजो राजाफ्रानो माने नङा होननो हाया आरो बे बाथ्राखौ नङा होमब्ला? दिनै बिथांमोनहा अजन गोनां लिडार मोनब्ला दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव माने अराय सम माने सैथो बाथ्राखौनो बुंगौमोन, ओंथि गोनां बाथ्राखौनो नङा होमब्ला? आंबो बेखौनो सापर्ट खालामगोन आरो दा दिनैनि दिनाव बिथांमोना सोरांबानो दिनै ससियेल मिडियायाव ओंखारो नङा होमब्ला? बे बिटिआराव थानाय साफ्रोमबो माने इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा, अब्लाबो बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव माने माब्लाबाबो अजन गोनां आरो सैथो बाथ्रा बुङा रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा बिसोर रासिन दुखुनांथाव बाथ्रा आरो नङा होमब्ला? दा दिनै बिथांमोनहा गोबां बाथ्रा बुङो। जेब्लानाखि बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोनाय जादों बिनिफ्रायनो गोबां माने जोंनि बिटिआराव सान्थि जाबाय होननानै आरो थारमाने नैबे बिटिसिआव, जोंथ' बिटिआर होना माने बिटिसि आरो दा गोबां साख्रि बाख्रि होबाय होननानै बिथांमोना बुङो नङा होमब्ला? गोबां डेभेलप, गोबां उन्नति आरो गोबां माने बायदिसिना मावबाय आरो बिराद गोजोन जाबाय जाहैदों नङा होमबा? रायजो राजाफ्रासो मिथिगौ, आङो बेखौ बाहायनानै होला आरो दिनैनि दिनाव। दा बैफोरखौ बुंनो बिथांमोननि दोलोआव थानाय साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल माने बिथांमोना लाजिना लाजिया आं बेखौसो दिनै सोंगोन आरो रायजोफोर। दा बिराद लाजिनांगौ। दा जिखुनु हक लोगोफोर, सोरबा प्रमद बन्दु बिथाङा नंखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा सोलिबोगासिनो दं आरो सोलिलांथोंसै बेहा नङा होमबा? आरो बेजों लोगोसे सासे सानै दैदेनगिरिफ्रा नंखाय बाथ्रा आरो असैथोजों सोलिलांथोंसै, जेनेबा रनजित बसुमतारी बिथाङाबो बे लेभेलाव गोग्लैयो नङा होमब्ला? दा बिथांमोना गाव गावनि लाबालाब आरो मा होनो पलिटिकेल सार्थनि थाखाय बिथाङा थांथोंसै बै सानैसो लिडारफ्रा माने थगायसुला हिसाबै नङा होमबा? नाथाय नैबे इउपिपिएल दोलोआव थानाय साफ्रोमबो सापर्टार आरो साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल माने दैदेनगिरि बिथांमोना जे बै थगायसुलाफोरजों माने थांफानांगौ आरो बिथांमोननि थगायनाय बायदि बिथांमोनाबो थगायनानै मदद होनांगौ। दा बिनिफ्राय देरसिन लासिंसिं जेबो बाथ्रा गैया आरो रायजो राजाफोर नङा होमबा? साननो गोनां बाथ्राया बिसोर। दा दिनै जिखुनु हक माने रायजो राजाफ्रा बिथांमोननि साननाय हनाय आरो बिथांमोननि दोलोनि जेनाखि मावनाय बेफोरखौ दिनै रायजो राजाया बुजिजोब्बाय आरो नंखायनो दिनै उल्था माने परिबर्तनखौ लुबैबाय। बै समाव बिथांमोना बुंदोंमोन परिबर्तन, दा परिबर्तनखौ दिनै सोलायनानै आरो मोनसे गोदान परिबर्तन लुगैबावबाय रायजो राजाफ्रा। बे परिबर्तना सोरनि जागोन? मानाव गेदेत हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय मोनसे परिबर्तन जागोन नैबे फैगोन सरकारा आरो 2025निया 2025 मायथाइनिया। दा जिखुनु हक माने फैगोन समाव बिथांमोना मोननैनिफ्राय मोनथामनि बारा देरहाया बेफोरबायदि खोथाखौ एमएलए रबिराम नार्जारी सारा माने रोखा रोखायै बुंखादों आरो बे जाखागोनबो 100%। दा जिखुनु हक माने आं बारा बुंला लोगोफोर, दा एमएलए रबिराम सारा मा बुंखो आरो बिथांमोनखौ मा जावखो एसे खोनासंलांबानो जाबाय। बिटिसि इलेक्सना सेप्तेम्बर दानाव जागोन, बे बाथ्राखौ अलरेडि जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि खुगाजों फोसावखांबाय। दा सेप्तेम्बराव जायो ना अक्ट'बराव जायो ना डिसेम्बराव जायो जोंहा बेजों खोथा गैया। जोङो बिपिएफ हान्जाखौ सक्तिशालि खालामनो थाखाय बा रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जायाव खौसेयै आरोबाव जोङो बोनथुमनानै दोननो थाखाय
इलेक्शन जायैनि बेसेबांबा सिगां समनिफ्रायनो बायदि रोखोम हाबाफारिखौ लानानै खामानि मावबाय थादों। दलनि एक्टिभिटिसआ अर्थात हानजानि हाबाफारिया इलेक्शन जागोन जायाजों खोथा गैया। दलनि हाबाफारिया जेब्लाबो 24 आवार सोलिबाय थायो आरो बे हिसाबै जोंनि दतमा ब्लक बिपिएफनि सिङाव थानाय गामि गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि बिपिएफ हानजानि दैदेनगिरिफ्रा सम सम जायगा लानानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा हानजानि बागै गोबांथार बाथ्राफोरखौ बुजायनानै आथिखालनि सरकारनि फेलें जानाय आथिखालनि सरकारा रायजो राजाफोरनो होनाय जबानफोरखौ मावफुंनो हायै बिथांमोननि गासैबो फेलें जानायफोरखौ रायजोफोरनो फोरमायनानै दलनि रायजो राजाफोरनि बुंनो गोनां फोरमायनो गोनां बाथ्राफोरखौ फोरमायगासिनो दं, मावबोबाय थादों आरो दिनैबो जोङो बे हाबाफारिखौनो मावदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा एबार बिपिएफजों थागोन। बिपिएफखौ 15 बोसोर सरकार जायफोर रायजो राजाफ्रा बिटिसिआव सालायहोनानै जेखिनि माखासे जौगाखांनायनि साराउन्डिं बिटिसि ओनसोलावहाय नुबोबाय, बुंनो थाङोब्ला दिनैनि बिटिसि गभर्नमेन्ट इउपिपिएल आरो बिजेपिनि जे गभर्नमेन्ट दं बिटिसिआव थांनाय साराय बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखिसै आरो बेखायनो सिगांनि गिलु फालु जौगाखांनायनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि रायजो राजाफोरनि आंखालफोरखौ सुफुंनायनि जे माखासे हाग्रामा महिलारि दैदेननायनि हानजा एबा सरकारनिफ्राय मावबोनाय जादोंमोन, बेबायदि हाबाफारिया आथिखालनि सरकाराव जायैलाय एबारनि बिपिएफ सरकारखौ 2025आव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रानो लाबोफिननानै हाग्रामा महिलारिनो खुंथायनि गोहोखौ होनो होननानै रायजोफ्रा बयबो साखाफारा जादों। इउपिपिएल आरो बिजेपि हानजाया रायजोफोरनि जेबो खामानि मावना होनो हायैलाय बिथांमोनहा जेखिनि माखासे प्रतिश्रुति एबा जबान होदोंमोन बेफोरनि मोनसेबो मावफुंनो हायैलाय रायजोफ्रा दिनै बिथांमोनखौ नेवसिदों, बिथांमोननि सायाव खुद्रिनाय दं आरो बिथांमोनखौ बयबो खुगासिदों, बयबो सोंखारिदों आरो बिथांमोनखौ एबार 2025नि जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय गाज्रियै फेजेननानै हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय बयबो साखाफारा जादों। आरो बे हिसाबैनो जायगा जायगा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जोंखौ हांख्रायनानै रायजोफ्रा गावसिनि गामिफ्राव जोंखौ मिटिं खुंनो लेंहरदों। दिनैबो बेवहाय बे ओनसोलनि एनटिबिल लावदङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गामिनि समाजा जोंखौ गावसिनि गामिनि रायजोफोरजों सावरायनो थाखाय रायजोफोरनो दलनि बागै बाथ्राफोरखौ फोरमायलांनो थाखाय आरो लोगोसे आथिखालनि सरकारनि फेलें जानाय गासैबो बिथिंखौ रायजोफ्रा जाहाथे मिथियो गुवारै बुंफैनानै फोसावनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ लेंहरदों आरो बे हिसाबै जों दिनै मोनाबिलियाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों गुवारै जों बयबो सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव जों नुनो मोनबाय रायजोफोरनि मोखांखौ नायनानै रायजोफोरनि बिथांमोननि जे रेसपन्स बेखौ नायनानै जों बुजिबाय जे थारैनो बे एनटिबिल लावदङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा एबार फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफजोंनो बिथांमोनहा सिथाबफागोन, बिपिएफ दलखौनो देरहाहोनायनि थाखाय एबार खामानि मावगोन। थांनाय समफ्राव एफा एनै बे ओनसोलनि रायजोफ्रा लेथेर फिथेर जादोंमोनब्लाबो जोंनि उल्थायाव थानाय हान्जाफोरनो भटखौ होनानै बिथांमोनहा खेबसेखौ नायनो होननानै साननानै दिनैनि सरकारखौ लाबोनायाव मदद होग्रा मानसिफोर एफा एनै दंमोनब्लाबो बे मानसिफ्राबो दिनैहाय बिथांमोनहा जिहेथु बुजिफिनबाय, उनदाहा खालामफिनबाय आरो बेखायनो जोङो हाग्रामा महिलारिनि सरकार बिटिसिआव लाबोफिननांगौनि मोनसे थांखिजों दिनैनि बे मेलखौ रायगानि रायजो राजाफ्रा गावसोरनो आयोजन खालामनाय हिसाबै जों बाव फैनानै बिथांमोनखौ जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंनानै दलनि जानानै जों फोसावफैदों। रनजित बसुमतारिया मा बुङो मा बुङा बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय 4 बोसोराव बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंबोबाय थादों बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ बयबो बिजिरनानै नायनानै बिथाङा जे एसेबो बेसेन गैयै अजन गैयै बाथ्रा बुङो, नैबेनि थाखायनो दा रनजित बसुमतारिनि बुंनाय बाथ्राखौ खुनु मानसियानो दा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो गुरुत्व होआ। बिथांनि बुंनायखौ सासे माने अनला खारियाव आगान थायै बाथ्रा जेखौ जों बुङो, थारमाने जेबो बेसेन गैयै बाथ्रा बुंग्रा सासे बिथाङाबो माने रेजें माने पातला सासे लिडार हिसाबै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो बुङो हाग्रामा महिलारिया इएम जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो, दिनै फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल हानजाया
सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया हाग्रामा महिलारियानो जे सरकारखौ बानायहैगोन बे जिनिसा स्पष्ट बिथांमोनहा खुब बेसे सानै साथाम हयथ' देरहानो हागौ बेनि बारा देरहाया आरो हाग्रामा महिलारिखौ गावसोरनि हानजायाव इएम जानो लेंहरनायनि बाथ्रायाथ' दोनथ'बाव दा बिथांमोनहानो गाव गावनि थांनानै थानायनि बाथ्राखौ राजनैतिक भाबै गावसोरनि महिलारिनि खोथाखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामगोन आरो रायजो राजाफ्रा दा हाग्रामा महिलारिनि खोथाखौनो सिन्था खालामनानै हाग्रामा महिलारि नङाबा जाया बिटिसिआ नैबे बाथ्राखौ बयबो गंग्लायनानैनो हाग्रामा महिलारिनो सरकारखौनो होनो नागिरदों बिटिसिनि सिटखौनो बानायनानै बिटिसिखौ खुंनोनो बिथांनो दायथ' होनो नागिरदों बेवहाय रनजितनि बाथ्राखौ खोनासंनांगौ गुरुत्व होनांगौनि जेबो बाथ्रा गैया आं सानो बिथांमोनहा माने हाग्रामानि खोथाखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया